Happy wedding Gwthar Juli लोगोफोरनो Juli थिं साजायजोब्बाय नै हाबानि लोगोफोर बेदरफ्रा नायनाय एक्चुअली नै मैसो बेदर होदों आरोना लोगोफोर बे जाबाय मैसो बेदर Happy wedding Gwthar Juli लोगोफोरनो बानायगासिनो दं नैथिं माइनाव नुवाथारि लागायगासिनो दं बाथौ इथिं बाथौ सिथाबगासिनो दं ओमफ्राय इथिं नुवाथारि इथिं बानायगासिनो दं एक्चुअली नै इथिं बक्स रेडि लागायदो जोंना डिजेआ दासो कारेन्ट फैदों नै फैबाय दासो डिजेआ जोंना लागायदो एक्चुअली इथिं साजायजोब्बाय नै हाबानि लोगोफोर इथिंजाय सेंग्राफोरा बानायगासिनो दं आरोना लोगोफोर नै दालायगासिनो दं एक्चुअली वाव रेडि जाबाय नै लोगोफोर गासिबो कमप्लिट जाजोब्बाय आरोना एक्चुअली मोनदाबा रेडि ओमफ्राय नैथिंजाय बानायगासिनो दं खुन्थाखौ बानायग्राफोरा नै जोंना साजायगासिनो दं आरोना ओइ थ' एक्चुअली नै माबा थुखैनो आरोना लोगोफोर हौवा गोदान हिनजाव गोदानखौ बिदिनो हौवा गोदानखौ लाबोग्रोबाय आरोना लोगोफोर हौवा गोदानखौ थुखैनो एक्चुअली दायो हौवा गोदानखौ माबा थुखैहांग्रोदों आरोना लोगोफोर एक्चुअली नै ओरैजाय गोबां मानसि दङ आरोना लोगोफोर नायग्राफोर नै एक्चुअली हौवा गोदान थुखैनाय नायग्राफ्रा ओरैबायदि गोबां बुरजा दङ आरो हौवा गोदान थुखैनाय नै जय हौवा गोदान थुखैनाय Wah gedana gedang baik Wah gedang stick hang nai ne tahun gitrai coba stick hang ini Wah gedang stick hang nai ne हिन्जाव गोदान थुखैलांनाय नै दायो हिन्जाव गोदान थुखैनायनि फाला सफैलायबाय लोगोफोर एक्चुअली हिन्जाव गोदानखौ थुखैलायसिगोन आरोना दायो हिन्जाव गोदान थुखैनो लाबोनाय नै हिन्जाव गोदान लागाव इथिं लोगोफोर हिन्जाव गोदान थुखैनाय नायग्राफ्रा मोसागासिनो आरोना नै इथिंजाय हिन्जाव गोदान थुखैनाय नै बाजैया थुखैनांसिगोन साफाया हिन्जाव गोदान थुखैनाय नै Lagaw naikgrafra nैथिं लोगोफोर मोसागासिनो आरोना नै इथिंजाय लागाव दामग्रा देग्राफोरा नै लोगोफोर हिन्जाव गोदान थुखैखांनाय नै हिन्जाव गोदान थुखैखांनाय नै एक्चुअली दायो
आलासिफोर बरायनो थांगासिनो दं आरोना लोगोफोर हाबानि एक्सुलि हिन्जाव गोदान लागोनि फैदों आरोना लोगोफोर बेखौ बरायनो थांगासिनो दङ दायो रायजोफोरा नै नेगासिनो दं आरोना आलासिफोरखौ एक्सुलि आलासिफोरा दासो मोनफैगासिनो दं आरोना लोगोफोर ओंखाम एक्सुलि ओंखाम ओंख्रि रेडि सेंग्राफोरा राननांगोन आरोना लोगोफोरजों जानो नागिरदों एक्सुलि लागाव दिसा बहायबाय होनोसै एबार जानाया साइडआव जिराय लागाय दे ओंखामफोरा नायना होखा सानथामसोनि एकदमबारे नायनाय होखा सेंग्राफोरनो एक्सुलि कैसे लोग रहते हैं यार बेदरफ्रा नायनाय होखो एक्सुलि मा बेदर इयो मा बेदर मैसो बेदर नामा इयो एक्सुलि नै मैसो बेदर होदों आरोना लोगोफोर बे जाबाय मैसो बेदर बे जाबाय मा ओंख्रि इयो मा ओंख्रि दालिसो दे होबाय था दे सेंग्राफोरनो नायनाय होखा एकदमबारे एक्सुलि नै दासो मेना सफैदों बोरमा बेदरा दासो सफैदों नै लोगोफोर लागाव नुवा दे मानसिखौ नुवा बोरमा बेदर नै जाबाय जों मोनसेल' बारा होजायालै नङा बारा एक्सुलि नै दानिया लोगोफोर हाबानि ओंखाम जाबाय आरोना नै इथिंजाय दङ लाब्रा ओमफ्राय इथिंजाय आसार नङा दे लोगोफोर बे जाबाय मैसो बेदरसो नै ओमफ्राय दा दं आरोना लोगोफोर नाजों बे जाबाय नाजों बिलाइ आरोना लोगोफोर नाजों बिलाइ एवनाय ओमफ्राय मटर जोगोनार आलु लाब्रा एक्सुलि दायो जागासिनो दं दा जाखांजोब्बाय आरोना नै सिखारजोब्बाय नै माखासेफ्रा आं हारसिंल'सै एक्सुलि हारसिंनो दांगासिनो दं जानाया हारसिंल' गैया जोंबो दं थगायदो गैला हारसिं जागासिनो दं नै बिथिं गैला नै सिखारजोबथारबाय जाजोबनो हायासै नै मैसो बेदरफोरखौ सानखारोमोन आं दहाय iya youtuber Prayo heavy youtuber सासे भिडिअ लानांगौमोन बेखौ होग्रानो लागाव कैसे लोग रहते हैं यार रुको जरा सबर करो जोंना नै ट्राक ड्राइभारा ट्राक बोदों नै एक्सुलि हाबानि खामानि मावदों आरोना लोगोफोर नै लागाव बिहामजोफोरखौ इदि मावहोनांगौ नै लोगोफोर एक्सुलि दायो आं थांनो नागिरदों ना दखानाव आरोना लोगोफोर नै इथिं ना फानदों आरोना लोगोफोर नै प्लेटसेयाव बेसेलै नाया 100 नै प्लेटसेयाव लोगोफोर इथिं एक्सुलि हाबानि संग्रा खावग्रा जायगा आरोना लोगोफोर नोंथांमोननि देखायनो आं एक्सुलि संग्रा खावग्राखौ इथिं
लागायगासिनो नै हाबानि संनाया ओमफ्राय इथिं साहाफोर फुदुंदों इथिं लागायगासिनो दं आव थानो हाया एकदमबारे उखुन्दै लोगोफोर जायालै संग्रा खावग्रा हाबानि इथिं सासे बेदर रानगासिनो दं आरो दा नै ओमफ्राय इथिंजाय दाम दुम जानायनि होगासिनो दं जाग्राफोरा रानग्राफोरा रानगासिनो दं माबायदि